Hello guys, welcome to my new video. An moनसे गोदान भिडिअ आं नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाबोलायबाय लोगोफोर. ओमफ्राय नै दायो आङो आरो जानाय लोंनायनि थाखाय लाहार फाहार खालामनो नागिरलायबाय आरोना लोगोफोर. नायनोसै आरोना दिनैनि भिडिअआव नोंथांमोनजों आङो मा मा शेयार खालामनो हायो आरोना लोगोफोर. थ' नायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअखौ लोगोफोर. नै लोगोफोर जोगोनार ओंख्रि संसै आरोना माबायदि जागोनथाय मिथिया आरोना लोगोफोर. गथायैनो बायनानै लाबोबाय, दानखावनायखौ लाबोआसै आरो लोगोफोर, मोजां होननायखाय गथायैनो लाबोदो आरो लोगोफोर. सोरबा सोरबा 60 थाखा, सोरबा सोरबा 50 थाखा बिदिनो फानो आरो लोगोफोर. ओमफ्रायो नायनोसै आरोना गोदै दंना गैया माबायदि दानखावनानै आरोना दायो लोगोफोर. नै लोगोफोर दानखावनो हायाना, नै बेजोंसो होबावखानोसै आरोना. गावगौलाय आरोना jangan लोगोफोर. ओरैनोथ' मोजां लेमबाय नै लोगोफोर जोगोनारखौ. लाबाय आरोना एबार संनो नागिरबाय आं नै लोगोफोर. नै लोगोफोर थाइजौ आरोना जानोसै बेखौ दा हाना लाखाबाय आरो रेडिनो. मैथ्रु बायदिसो नुदोंना लोगोफोर, मैथ्रु फिथाइनि बायदि एखे नुदों मैथ्रुजों. थाइजौखौ जानोसै आरो आंना थाइजौआ. ओरैहाय आरो दिंखिया भाजाखौबो संलायबाय आरोना लोगोफोर. संगासिनो दङ, आलु दरसे होदों आरोना लोगोफोर. ओरैहाय दिंखिया भाजाखौ एवगासिनो आरोना नै आलु दरसे होदों आरोना लोगोफोर. जोगोनार ओंख्रिया मोनबाय आरोना लोगोफोर. मोजां रुइबाय रुइनायालाय लोगोफोर. जोगोनार ओंख्रिया मोनबाय. ओमफ्राय लोगोफोर नै ओंखाम ओंख्रि मोनखांनानै नै लाइट होबाय. ओमफ्राय नै फिसाज्लाया साइकेल सालायनो आरोना लोगोफोरनि. ओमफ्राय दसे सालायथोंसै आरोना. दावराव जागासिनो साइकेल सालायनो लाना थांसैलाय लोगोफोर. र' गोलैगोन, र' आं हमगोन, नों हाया र'. ओमफ्राय नै साइकेलखौ बिमा फिसा साइकेलखौ गाहायाव लांसै आरोना लोगोफोर. सिदा नै लोगोफोर दावराव जानानै साइकेल सालायलायबाय आरोना लोगोफोर. थांनायबो नंला आरो बेयो फैसिगोनबो. फैबायानो. ओइ लासै लासै. ओमफ्राय बैयाव प्लास्टिकबो सावनानै दोनबाय. प्लास्टिकबो सावदों आरो लोगोफोर. ओरैबा ओरै सालायगासिनो, गोजानावबो थाङा गिनानै. गोजानबो सालायलाङा आरोना नों दसे सालायथोंसै आरोना लोगोफोर. सालायदो नै लोगोफोर. प्लास्टिकखौ इयाव सावबाय आरोना जमा खालामना दोननानै. ओमफ्राय नैबे नारेङानोलाय मा फिसा फिसा जि मोजां थायदो आरोना मालाय बिस्रानि आरो. सिदावजोब्बाय नै लोगोफोर साइकेल सालायनाया. थांदोंबाबो थाङा आरोना, खनसे राउन्ड मारिना फैबावनो आरो. थां माबार सालायना लासै लासै गारि फैयो दे खिन्थु बै टार्निंआव ओरैहाय. इससे में तो आगे जाके टार्निंग मार के आए.
आंहा बेखौनोथ' बबाव थांखो साननानै होसोलांनो खिथुनो नुवासैना थांदों माबा थां खेबा गथ'फोर गेलेदों आरो ना लोगोफोरनि माबा थांनो थां लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै आरो ना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन